आखाइ खबनानै जों इसोरखौ बाख्नायो जोङो बेखौ रोजाबनानै जों इसोरखौ बाख्नायनि आरो नोंथांमोन बयखौबो जोंजों लोगोसे आखाइ खबनानै इसोरखौ बाख्नायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय।
Bodolan raizani Kristoni zoholau. Onanai जोंजों लोगोसे बयखौबो गसंनानै जोंजों इसोरखौ बाख्नायनो थाखाय खावलायनाय जाबाय।
बेजों लोगोसे जोंनि गासै गोसो मोदोम जिबनखौ जों
आमलाइबादा बेप्टिस्ट चार्च मण्डली जोङो मोननै मण्डलीजों नोंनि गेदेरथार दयानि गेजेरजों जोङो खौसे जानो हादों आफा बियो नोंनि सोमोनांथाव अननाय आफा नायफ्रोमबो आफा जोङो नैबे जेखि इयुथ एक्सचेन्ज प्रग्राम जोङो बेखौ गोबाव समनिफ्राय जोङो नेनानै दङमोन नाथाय नोङो जोंखौ अनोखाय नोङो जोंनो बेबायदि मोजां सम आरो मोजां खाबु मोजां दिन आरो बोथोरफोरखौ नोङो जोंनो होबाय औ आफा नोंखौ बिनि थाखाय हाजारसे हामबाय होदों नोङो अनामोनब्ला जोङो बेबायदि मोजां सम आरो खाबुखौ जोङो मोननो हानाय नङामोन बेनिखायनो जों नों बिफा इसोरखौ हामबाय होदों आफा नाय दानि बे समाव नोंजों दाजानाय नोंनि गोथार हांखौ सुनानै होजानाय गोबां नोंखौ फोथायारिफोर बेयाव जुथुमदों आफा बेयाव सफैनो हानाय उन्दै गेदेर साफ्रोमनिबो जिबन आफा नों बिफानियाव गथायदों नोङो नाजाव मानोना जोङो पापि आफा जोङो बेबायदिनो जोंनि गोसोनि गोबांथार मोनहासयै लुबैनायफोरजों जोंनि गोसोनि गोबांथार मोनहासयै साननायफोरजों जोङो सेकेन्डआव सेकेन्ड जोङो नोंखौ दुखु होयो आफा जोंनि आथिं आखाइनि मावनायफोरजों जोंनि खुगानि रायनायफोरजों जोंनि मेगननि नोजोरजों जोङो नोंखौ दिनांनि जोङो दुखु होयो औ आफा जोंनि बे गासैबो मावनाय दाय अपराधफोरखौ नोङो खेमा होबाय होननानै जोङो फोथायो आरो नैबे मोनाबिलिनि जेनोखि प्रग्राम आफा बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो गोबांथार जोंनि जिबनाव जोङो नोंनि गाहाम बाथ्राखौ जोङो सोलोंनो हागोन होननानै जोङो फोथायदों आफा हामबायसै आफा बेयाव सफैनाय साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिबन नों बोलोग्रा गोथां बिफानि आखायाव गथायनानै जिसुनि नामै बिबाय आमेन